गासैनिबो सिगां आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि सालम एनबी इउटुब चेनेलाव आङो गुरै गोसोयै बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गोसोआ सोलायग्रा। आथिखाल जों बे बुहुमाव नुयो गोबां रोखोम गावजों गाव थगायज्लायनाय, गावजों गाव एना एनि, गावजों गाव नांलाय खमलाय आरो गोबां रोखोमनि दावराव दावसिखौ जों बे बुहुमाव नुयो। आरो बेफोरखौ लानानै जों गोबां समाव सिन्था जायो आरो निराशा जायो। आंनि अनजाग्राफोर, गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनायफोरखौ जों दिनै नुनो मोनो। आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों, फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। बिनि सिगां आं इसोरनि रावखौ फरायगोन। जिरिमिया 17:9 आङो फरायगोन। फरायनि जिसुनि मुङै। मानसिनि गोसोआ गासै मुवानिख्रुइ बांसिन सोलायग्रा, बिनि रगा सोखाजाया, बिनि साननायफोरखौ सोर बुजिनो हागौ। बे राव फरायनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय, बे बुहुमाव जेसेबां दं गासैबो दंनाय मानिनिख्रुइ बांसिन मानसिनि गोसोआ सोलायग्रा। जोङो पापाव गोग्लैनायनि सिगां जों गोबां समाव बे गोसोजों जोङो सोलायजायो। जि जायगायाव जोङो थांनो नाङा बे जायगायाव गोसोआ जोंखौ थांनो थाखाय गोसो जाहोयो। गोसोआ सानो बेयाव थाङोब्ला नोङो जिबनाव गोजोननाय मोननो हागौ। थाङो, नाथाय जों गोजोननायखौ मोना। जों जे खामानिखौ मावनो नाङा बे खामानिखौ मावनो थाखाय गोसोआ सानखाङो आरो गोसोआ सानो बे खामानिखौ नोङो मावोब्ला नोङो गोजोननाय मोनगोन आरो बे खामानिखौ मावबाय, नाथाय गोजोननायखौ मोना। खोनासं आंनि अनजाग्राफोर, सासे मानसिया पापाव गोग्लैनायनि सिगां गोसोजों सोलायजायो। जेब्ला गोसोखौ जों हमथानो हानाय नङा, जेब्ला गोसोआ जोंखौ सोलायगोन, अब्लासो जोङो इसोरनिफ्राय गोजानाव थांनो नांगोन। जेब्ला जों जोंनि गोसोखौ हमथानानै दोननो हानाय नङा, अब्लासिम जोङो पापनिफ्राय गोजानाव जों थानो हानाय नङा। जोङो पापनिफ्राय गोजानाव थानो नांगौब्ला, जों पापनिफ्राय गोजानाव थानो लुबैयोब्ला आरो जोङो पापखौ फेजेननो थाखाय लुबैयोब्ला सिगांग्रो जोंनि गोसोखौ जोङो हमथानो जोङो नांगोन। जेब्ला जों गोसोखौ हमथानो हागोन, अब्लासो जों गाज्रि खामानियाव थांनायनिफ्राय जों गावखौ गोजानाव दोननो हागोन। जेब्ला जों गोसोखौ हमथानो हागोन, अब्लासो गाज्रि खामानिखौ मावनायनिफ्राय जों गावखौ हमथानो हागोन। जेब्ला जों गोसोखौ हमथानो हागोन, अब्लासो जों गाज्रि नायनाय, गाज्रि बुंनाय बे गासैबो पापनिफ्राय जोङो गोजानाव थानो हागोन। जोङो दिनै गाज्रि मावनाय, गाज्रि साननाय, गाज्रि बुंनाय बे गासैबोनिफ्राय गोजानाव थानो लुबैयोब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों गोसोखौ जोङो हमथानो नांगोन। मानोना इसोरनि गोथां रावा बुंबाय, गासै मुवानिख्रुइ मानसिनि गोसोआ बांसिन सोलायग्रा, बिनि रगा सोखाजाया, बिनि साननायफोरखौ सोर मिथिनो हागौ। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जों दिनै इसोरनि फिसाजो फिसाज्लाफोर जों जानायलाय जोङो दिनै इसोरनि बोसोननि गेजेरजों जोंनि गोसोफोरखौ हमथानानै दोनि। बे गोसोआ जोंखौ पाप मावनानै सोलायनो हायै बादि, बे गोसोआ जोंखौ गाज्रि खामानि मावहोनानै सोलायनो हायै बादि, बे गोसोआ जोंखौ गाज्रि नायहोनानै सोलायनो हायै बादि, जों दिनै बे गोसोखौ हमथानानै जोङो दोननि। जेब्ला नोङो गोसोखौ हमथानानै दोननो हागोन, अब्ला नों गासैखौबो नोङो हमथानानै लाखिनो हागोन। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों मानसिनि गोसोआ गासै मुवानिख्रुइ बांसिन बियो सोलायग्रा। बेनिखायनो फै जोङो गोसोजों सोलायजायालासे जों बे गोसोखौ हमथानानै जोङो धोरोमिया जिउ खुंनि आरो जोङो
इसोरनि गौरबनि थाखाय थांनानै थानि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।